आर्जेन्टिनानि मुंदांखा फुटबल गेलेगिरि डिएग' माराड'नानि दुबाइनि न'निफ्राय गोमानाय घड़ीखौ आसामनि शिबसागराव मोनफिनबाय। दुबाइ पुलिसआ आसाम पुलिसनो फोरमायहरनाय बायदियै आसाम पुलिसनि जर'खा दालायनि डिजिपि जिपि सिंह बिथांनि बिथोन बायदियै शिबसागर एसपि राकेश रसुनि दैदेननायाव सेबनानै डिएग' माराड'नानि गोमानाय घड़ीखौ मोनफिननो हायो। घड़ीखौ मोनो खावनानै लाबोनाय वाजेद हुसेन मुंनि सासे सुबुंनिफ्राय। वाजेद हुसेनआ सिगाङाव दुबाइआव माराड'नानि न'आव खामानि मावग्रा महरै दङमोन। वाजेद हुसेनखौ चराइदेव जिल्लायाव खारखोमानानै थानाय थासारियाव बिहावनि न'आव पुलिसआ हमनो हायो। बे घड़ीनि बेसेना 50 लाख रांनिबो बांसिन जागोन होनना साननाय जादों। कम्पानिया बे घड़ीखौ जर'खायै माराड'नानो बानायदोंमोन। Everything will come out during the course of investigation. We can't reach as per the record available on internet, around 15 lakhs is the cost of this edition. But this is the single watch belongs to the legend himself. So I can't no one can assess the exact price of this watch. But definitely this is very precious. Yes, definitely.